UPI एबा Ununified Payments Interfaceनि गेजेरजों गोदानै माखासे मानसिफोरनि गेजेराव थगाय-थसि खालामग्रा ओंखारदों। नोंथाङाबो बेफोरबायदि थगाय-थसिनिफ्राय जानखार जानाया मोजां, नाथाय जागोन माबोरै? नोंथांनि बेंकनिफ्राय, गुगोलनिफ्राय, जानो हागौ इउटिउबनिफ्राय, जायखिजाया अफिसनिफ्राय खामानि मावग्रा जानानै नोंथांखौ कल खालामनो हागौ। नोंथाङाबो जानो हागौ इउटिउब एबा फेसबुकफोराव माखासे भिडिअ'सफोर बानायदों जानो हागौ। बेनिखायनो गुगोल एडसेन्सनि थ्रुयै नोंथांनावबो KYC आपडेटनि मुङै माखासे फन कल्सफोर फैनो हागौ। एनिडेस्कफोर बायदि एप्सफोरखौ नोंथांखौ नोंथांनि फनाव इनस्टल खालामहोनानै नोंथांनि स्क्रिनखौ एक्सेस खालामनो हागौ। सासे हेकारा नोंथांनि फन स्क्रिनखौ जुदि एक्सेस खालामनानै लानो हायो आरो मा नांबावगौ, नोंथांनि बेंक एकाउन्टआ 100% फुरायै खालिबो जालांनो हायो। 2022 मायथाइयाव एप्रक्सिमेटलि 1.4 लाख UPIफ्रा थगायजादों आरो नोंथांजोंबो माब्लाबा बेफोरबायदि फ्रड एबा थगाय-थसि जायोब्ला नोंथाङा RBIनि नैबे नाम्बाराव रिपर्ट खालामजायो। भिडिअ'खौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनो दाबाव, जाहाथे रावबो नैबेफोरबायदि गेदेर मैहुराव दा गोग्लैथों।